खुलुमबाय आं तृप्ति बसुमतारी लकडाउननि बन्द'आव ओरैनो न'आव थायै समखौ हगार हरस्लाय माबा मोनसे खालामनानै समखौ हगारदिनि साननानै आं दोंसे खन्थाइ सुजुदोंमोन। दा आं खन्थाइखौ नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो सिगांदों। आसा खालामो नोंथांमोना खन्थाइखौ मोजां मोनगोन एबा खोनासंलांगोन होननानै। बिदिब्ला आं खन्थाइखौ जागायनोसै। खन्थाइनि मुं मुलुगा सिलिंखार जानायनि सिगां नों आंनिनो जादोस्लिनाय। सिरि सिरि नोंखौ फसायबाय आं बुंनानै लानोसै सानगारबाय आं। सिरि सिरि नोंखौ फसायबाय आं बुंनानै लानोसै सानगारबाय आं। नोंनि खोथा सानसै सिरि सिरि सिमांफोर सुजुखाबाय आं फारि फारि। मोनोब्ला आंनि सोंथिनि फिननाय नोंनि खुगानिफ्राय बिरहोहरनोसै आं जरासे दाउथु आंनि बिखानिफ्राय। मोनोब्ला आंनि सोंथिनि फिननाय नोंनि खुगानिफ्राय बिरहोहरनोसै आं जरासे दाउथु आंनि बिखानिफ्राय। नोंजों थानोसै आं रिलेसनाव दाथासै नों सिंगेलनि टेनसनाव। नोंनि फुंबिलिखौ साजायगोन आंनि गुड मर्निं मेसेजआ, नोंनि हरखौ साजायगोन आंनि गुड नाइट मेसेजआ। नोंनि आखायाव आखाइ होना रायज्लायगोन आं, नोंनि आगानाव आगान होना थाबायफागोन आं। नोंनि फुंबिलिखौ साजायगोन आंनि गुड मर्निं मेसेजआ, नोंनि हरखौ साजायगोन आंनि गुड नाइट मेसेजआ। नोंनि आखायाव आखाइ होना रायज्लायगोन आं, नोंनि आगानाव आगान होना थाबायफागोन आं। आंनि अख्रांसे हाथरखिनि नों अलंबार दाजानो जेब्लायबो आंनि जानगार। जानाय लोंनाय थाबायनाय बेरायनाय गासैखौबो नेवसिगोन, नोंनि थाखाय आं अख्रांखौबो सेनानै लाबोगोन। आंनि अख्रांसे हाथरखिनि नों अलंबार दाजा नों जेब्लायबो आंनि जानगार। जानाय लोंनाय थाबायनाय बेरायनाय गासैखौबो नेवसिगोन, नोंनि थाखाय आं अख्रांखौबो सेनानै लाबोगोन। गुबुना मा बुङो बुंबाय थाथों, नोङो आंनि जाखासिगोन बेखौ बिसोरो मोनथिना लाथों। टाउन सहर फुजा मेला नोंजोंनो बेरायगोन, गुबुनजों नुयोब्ला हले मानजाया नोंखौसो मोनगोन। गुबुना मा बुङो बुंबाय थाथों, नोङो आंनि जाखासिगोन बेखौ बिसोरो मोनथिना लाथों। टाउन सहर फुजा मेला नोंजोंनो बेरायगोन, गुबुनजों नुयोब्ला हले मानजाया नोंखौसो मोनगोन। नों बुङोब्ला खालामगोन आं एक्सारसाइज, नों बुङोब्ला खालामगोन आं एक्सारसाइज इस बेफोर आंनि थाखाय जागोन मोनसे कमप्रमाइज। बायहुगोन बायख्रुब नोंनि खोथाफोरखौ मानिगोन, कुकिंखौबो सोलोंखाबाय दानिया नों मा बुंगोन। ग्रोम ग्रोम बारि बागानजों फोना जागोन लाइ लाफा, डक्टर इन्जिनियार खालामगोन फिसाफोरखौ साफा साफा। नोंनि सुखुआव मिनिफागोन नोंनि दुखुआव गाबफागोन, आंलाय नोंनिनो सैनाय अरायबो जाखागोन। ग्रोम ग्रोम बारि बागानजों फोना जागोन लाइ लाफा, डक्टर इन्जिनियार खालामगोन फिसाफोरखौ साफा साफा। नोंनि सुखुआव मिनिफागोन नोंनि दुखुआव गाबफागोन, आंलाय नोंनिनो सैनाय अरायबो जाखागोन। नोंनि लाथ्र'हायि सुखुनि जागोन आं रेइनब', मिजिंफोरखौ दानो दाहगारथ'नो जब्ब जब्ब। नोंनि लाथ्र'हायि सुखुनि जागोन आं रेइनब', मिजिंफोरखौ दानो दाहगारथ'नो जब्ब जब्ब। दानो दा खालामथ' नों फेलेंनि सावगारिनि पेइन्टखौ, नङाब्ला सायख'हरफिननोसै आं गुबुन क्लाइन्टखौ। जुलिनि उनाव दा खालाम नों गुबुननि रिचार्ज, जुलिनि उनाव दा खालाम नों गुबुननि रिचार्ज, नङाब्ला हले मोनथिखा आंसो नोंनि टिचार। नोंखौ फोथायनो गलायाव गैथ्रामोन दिनै दामि बुकेयानो, नोंनि नम्बरखौ हले होलांखाबाय नोंनि सुखियानो। खाथियाव फैना खोनासंलाय माबा मोनसे बुंनि आं गोसोनि साननाय। खाथियाव फैना खोनासंलाय माबा मोनसे बुंनि आं गोसोनि साननाय। आफोद जाबाय संसारा सिलिंखार जानोसै, बेयावनो थाथ'दो आंबो आंनि न'आवनो थाथ'नोसै। आरो जुदि गियाखैब्ला नों कर'नाखौ साननानै लादो मुलुगजों लोगोसे आंबो नोंनि जानगार जानायखौ। खन्थाइया एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खन्थाइखौ मोजां मोनदों होननानै। गोजोन्थों।